तो पता नहीं हो 16 तारिख जों 700 मानि गोबां बुबाय खोफ्लाय खाय 16 तारिख जों 700 मानि टिपुरावनो गोबां बुबाय खोफ्लाय Nuzak na kazak. महाराजा की महाराजा की त्रिपुरा मोथा की त्रिपुरा मोथा की सातसन्जय मानिक त्रिपुरा की सातसन्जय मानिक त्रिपुरा की दिनै मागुरुम बिसियोजों चार फेमिलिनि भारतबुतार CPM এবং BJP याकारै चिनि त्रिपुरा मोथा सुपायहा चिनि त्रिपुरा मोथा फाइमानि बाय बनसों लामजाक सगो এবং खाबाय खुबाय बनसों यासाक सगो दिनैनि सिमी बक चिनि त्रिपुरा मोथा अंखा चिनि महाराष्ट्रनि सैनिक हिसाबै बक बसखाङो जों बाय याप्रि बाक्सा फान बाक्सा खायो सामुं खायनायनै जों बनो कग्रजाक এবং बबायनो जों सामुं खायनाय बसखाङो जों चिनि त्रिपुरा सानि हामखरायनि बागै जे चबा उ चबानि बागै जों जत बाक्सा खायो जों महाराष्ट्र सुबानि बागै जों रेडि जों बिनि बागै जतनो आं पाइफले हामजामु चिनि वारियार्स दंनोबो जारा बनो लामजा सहित फैनाय पैलानि सिमिन जुगाजोग खायो आं बनोबो पाइफले हामजामु दंनि बिसिंतै दिनै एरनो पाइरेखा हामबाय रेलिनि बिसिंतै बुसुग्रातै सारा मानदा नुजे इ करबुक वासे भिडिअ रेली खाय तो रेली नि बिसिंतै लोकरोकनि बिसिंतै बिसिंतरा सारा मान चिनि इरो करबुक ए विधानसभा केन्द्र जों इरो 100% पास होनाय এবং इरो CPM এবং BJP रक बंनि जामाना बाजियाब तो अंगनाय बक बुट कम मानमानि परियो जामाना बाजियाब तो अंगनाय मो इतिहास अंगनाय बक ओइ जागा परिष्कार कक थांने बार जों नुखा BJP रक जे जागा BJP नि प्रार्थीरा तई बक रिसिरिं जागिया रिं जानायलाय दरिर कक एरपरे बिनि परे बक যখন थाङो उ समय हाले विभिन्न प्रश्ननि सम्मुखीन नङै बक समस्या अंजागै फिल्म माफायो कि फिल्म माफायो बिनि बागै जों इमनो प्रमाण खायो जे BJP कोनो मते इरो जितिया এবং CPM बो जितिया इरो जितनाय चिनि त्रिपुरा मोथानि चिनि महाराष्ट्रनि आशीर्वाद मानि बाय इरो सन्जय मानिक आनि आशीर्वाद माने आनि माखांनायया इमो समस्त महाराष्ट्रनि आशीर्वाद बाय महाराष्ट्रनि इमेज बाय महाराष्ट्रनि माखांना नायखै चिनि त्रिपुरा सारक एकमात्र বিশ্বাস যে महाराष्ट्र जोंनो त्रिपुरा साना माथां मानाय बिनि बागैनो चिनि त्रिपुरा सारक मुख्यमैनो महाराष्ट्र বিশ্বাস खायनो चिनि त्रिपुरा मोथा बुदुय এবং যোগদান डेली चिनि ग्रुप दङ इरो 17টা ग्रुप प्रत्येकटा पञ्चायत जों हाबो এই 17টা ग्रुपे प्रत्येकटा जायगायावनो जों जयनि लामानि जायगा दुरादुरि माखायो बिनि बागैनो जों आसा खायो जे कोनो प्रकारे चिनि महाराष्ट्रनि महाराष्ट्र चिनि त्रिपुरा साराव लगिरनायनि आं आसा खायो